나야 소불베네. 이제 내려. Aduh teaching. Aha kok, udah. Second day training, dress the same. Ready? Ready. Aja second day. Good morning guys. Dinini moनसे गोदान भिडिअ बयखौ बरनाय बावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आंबो मोजाङै दङ मिस्टारा थांबाय दिनै माबा डिउटिया मा होनो ट्रेनिंआ बिसिना सेकेन्ड डे गाबोन जोबसिगोन ओमफ्राय जों समफोर थांसिगोन गाबोन लास्ट नालाय ओमफ्राय गाबोन डिउटि जोबनाय समफोर थांसै आरो जोङो ओमफ्राय दा जोङो ब्रेकफास्ट जानो थांलायनोसैलाय ब्रेकफास्टखौ 8 to 10 सिम होयो आरोना 8टानिफ्राय 10टासिमल' ओमफ्राय बेनि गेजेराव जानांगौ दा जाना थांसै ओमफ्रायसो दुगैफैनोसै आरामनो रुमा नै जि गाला गिला जाना दंजोबो इफोरावनो जिफोरानो जोबलाबायना दोनदो जिफोरानो जायगा गैया ब्रेकफास्ट जानो फैलायबाय नै दावदै लाबाय गोरान रुटि लाबाय मा बुस्थु हे स गाइस ब्रेकफास्ट जानानै फैबाय ओमफ्राय दा दुगैनोसै आङो दुगैनानै मा होनो मिस्टारमोननि डिउटि होनफ्लांबाय थायो आङो मा होनो मिस्टारमोननि ट्रेनिं सेन्टारखौ नायनो थांनो नागिरदों माने देखायहैगोन आरो बिसोरो माने बासआथ' जोंना मा होनो बासआथ' फ्रिखा नालाय ओमफ्राय बासजों जोंखौ लांनो फैसिगोन आरो दा बिसोरखौ दोननानै ओमफ्राय 12टासोआव थांगोन आरो जोङो ओंखायनो दा रेडि जानोसै 9टा जाबायानो लासै लासै रेडि जानोसै इमान बुरजा मानसि नालाय दा दुगैग्रोना लानोसै ओमफ्राय दा नायनो थांसै नोंथांमोननोबो खोन्थागोन र' बिसोरनि ट्रेनिं सेन्टारा माबायदि दुगैग्रोना लानोसै स' फाइनेलि गाइस रेडि जाबाय थांनो थाखाय मा होनो बास सफैबाय बैयाव गाहायाव ओंखारना दं आरो बासआ माने फैना दङ ओमफ्राय दा आङो रेडि जाखांबाय ओमफ्राय मानसिफोरा रेडि जाखांदोंना जाखाखै मिन्थिया ओमफ्राय दा थांनानै सोंहैनोसै बोरैबा गोसोम नुदों जि अखा हाबायलै नै नै जाबा जि अखा थांनो थाखाय रेडि जाजोब्बाय बयबो Anda mata gue semua. Sorry. Bonai ase. So fैबाय हाबलांनोसै बानायगासिनो लाइन फैगासिनो गनानै बिसोरनि ट्रेनिंनि ओंखाम जानो फैबाय नै बिसोरनि अफिसाव गोबां मानसि सागरनि ना मा लाब्रा हाजो सायाव
Sini training center chip banegasino. Doyan ran na dong coba. So guys, oंखामखौ जाखांबाय ओमफ्राय दा जोङो ओरैनो गिदिंलागासिनो बेयावनो मा होनो बिसिना 5टायाव सौगगोन आरो ओइ ओइ बिबारा मासे मोजांनो गथ' फिसाफ्रा गेलेगासिनो बैखिनियावनो ओंखाम जादोंमोन जों पुरा बानायगासिनो सौफैलायबाय नै बोरायमोननि ट्रेनिं जोबखांनानै मोनसे बिचआव फैलायबाय मा बिच होनदोंमोनथाय नारेंखल बिदै लोंनोसै नै लोंना नायनि बोरै ओइ दे लोंलाय दै सुसुसो ना अरे थांनांगौ मा मा जायगायाव लाबोदोंथाय मा मा जायगायाव लाबोदों पाल'लेम साउथनि फेमास डिश एरु खाले आको किबा खाबो नरो छ गोथाव दाबलों होननानै जोंनिफ्राय गदोंमोन इयो जय गिदिर गिदिरनो मैसो आयौ मोसौफ्रा थांगासिनो थाबायनानै मोनहैयाबो मोनहैया प्लिं प्लाम सौफैबाय नै पाल'लेमनि কি আছিলে पाल'लेम सौफैबाय बिदिनो दखान फिसा फिसौ थायो मोसौफ्रा नाय जि गिदिर गिदिर नै हाथाय फिसा फिसौ दं ओमफ्राय टेटुआ जेरावबो थाखागोन आरो ओइ टेटुथ' सबते থাকে ন ডাঙৰটো নেকি দোকান मा लानो आंनि उनाव गुफुर दं फैगासिनो ओइ नायलाय ইয়াত সোমাম চবতে ইয়াত সোমাম কৈ থৈ আহিছো দেই গাড়ীটো মানুহ আমাৰ মানে থোৱাখন কি আমাৰ এইটো পুৰা বেংছ দোকান দোকান गासिबो मस्ला गोजा सफैबाय जोंहा बिराद मानसिलै स्कुटिफोरा नुवाखै स्कुटि रेन्टआव लायै फैनायफ्रा आयौ नाया नानै नायानो ना अथनि फुवाটো আমি হয় নাই सफैबाय नै बिचआव बेनो जाहैबाय पाल'लेम
ना लाबोदों ना? ना लाबोदों। Wah. Udah. Hatawi baik nama. जों जेब्लायबो बिसाव दामानि माने हरावसो सफैनाय जागासिनो बिसिनि ट्रेनिंआनो थाब जोबा नालाय ओमफ्राय नै दा सानावबा खम मोजां नुदों नै जि गिदिर गिदिर दै फैयो ओमफ्राय गाइस मिन्थिगौ ना बे पाल'लेण्डआव ओरैबायदि फरेनार दं माने आं खोन्थाबोनो हायाखैसै दहाय फैनायाव एन'खा फरेनार एन'खा गुफुर गुफुर मासे साफा साफा फैयो माने बेवहाय बिराद फैयो आरोना बे पाल'लेण्डआव ओमफ्राय जों हरबो जाबायना नायदो दैखौ नायदै बिराद सान्थि बिराद सुकुन नुलायनाय एगारनोसै नै केक'राथ' सब केन'खौ बेखौलिनोसै ना नुवा दे Balik rumah gue. Kangkren kangkren di kangkren kok. Ya beda fini थांफिननाय फिलाना उल्था थांनाय फिलाना गुनना जागा. उल्था थांनायखौ लाया. अ. दैया साफा जायोना? लेथार थां माथो. र. नै दैया लेथारथार. उल्था थाङोबासो साफा जायो खोमालै. र उल्था फैगोन र. उल्टा फैगोन नायबार एलाय गोबाय नै एसे सोदो बार सोदो. बिराद गोबावखा सोलालाय. सोलायालै मिथिखाबाय ना मा सोलाबो. नै साम'आ थैयाखै नालाय. गोथांब्रा साम' गोथां. आयौ थैबायलां. ए नै बेखौ लाजानाय नङा ना? लाजानाय नङा. अरगोन मारैबा. मैयासो मालाय खांख्राइ साम' गिदिर गिदिर नुदोंमोन न'बावबा. बिचाव बेरायना फैबाय ओमफ्राय दा आथिं साथिं सुबाय ओमफ्राय दा बेरायनो थांसै. धीरे-धीरे इसे umum nalar na tanto pon ako. Kalau kiki lepas. ये मेडिटेशन है सिंगिंग Oh, singing bowl na. Oh biar. मा खालामो? दादा तो कौन बुद्धिस्ट लोग यूज कर. गासिबो स्टोन गोजायो. इफोरखौनो आस्थाम थायो खोमाहाय ना? दाउदै बायदि थानायलाय बेथ' दाउदैसो जुखाम जानि एरो खाम र नाथुर नायानो लबस्टार लबस्टार ये ऑक्टोपस नहीं लिया जानोसै इखौ जोंहा दहायनि खांख्राइ गथाया नायलाय मा खालामजोबना फैखो कि हयदो दाबुआ नायलाय थैगोनसो अरख्रेबनानै हरलाय आंनो नाया सफैबायनो फ्राइड राइस दे
मछली खाओ बड़ा बड़ा साला ताने करिले ভালো আছে মাছ ভালো আছে ইস ডাঙৰ মাছটো টেষ্টি নে वाह वाह साबाय दं मारे मोनदों नाखौ सीफुड गोथावथार ना मोनामाना जेबो ओरै मोनामो होनो माथो मानसिफ्रालाय बेलेगनिया मोनामो खोमा खिन्थु इयो मोनामो गोबां रोखोमनि ना थायो दाम दं दै नाया खिन्थु 1500 बिराद गिदिर एक हात सर नायलाय थै खाबायला जाजोब्बाय आरो थैसै jogging खाइने जाने ना दे खाइ वाइ नै माने खालो दे